खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं फैगौ 3 फेब्रुवारियाव क'क्राझार जिल्ला BPF दोलोनि मावथिफारिया मेल खुंनो साखाफारा। क'क्राझार जिल्ला BPFनि बानजायनायाव खुंनो लादों सुबुंगौमा हाबाफारि। फैबाय थानाय ल'कसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै क'क्राझार जिल्ला कमिटि BPFआ जिल्लानि सिङाव थानाय BPF दोलोनि गासै दैदेनगिरि सोद्रोमा आरो मावथिफारियाफोरखौ लानानै मोनसे सरासनस्रा एबा मावफारिया मेल खुंनो थाखाय साखाफारा जादों। मख'नो गोनांदि क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरिनि जानागाव गामिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 3 फेब्रुवारि खालि खुंनो लानाय बे मावफारिया मेलखौ खुंनायनि थाखाय मैया लाइ खुन्थिया गायसननाय जायो। क'क्राझार जिल्ला कमिटि BPFनि आफादगिरि थामहिनबा सालाकाथि BPFनि MCLA देरहासार बसुमतारिया मैया मावफारिया खुंगोननि थाखाय गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो। बे मावफारिया मेलाव क'क्राझार जिल्लानि प्राइमारि थाखोनिफ्राय लानानै ब्लक थाखोसिम BPFनि गासै दैदेनगिरि सोद्रोमा मावथिफोरखौ लाफानानै खमैबो 50,000सो सुबुंफ्रा थुबुर जागोन होननानै फोरमायदों MCLA देरहासार बसुमतारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव। नैथि रादाबाव दं अय'ध्यायाव राम मन्दिरनि प्राण प्रतिष्ठा फोरबोनि सिगां महाराष्ट्रनि मुम्बाइ खाथिनि मीरा र'डआव मोननै हारिनि गेजेराव नांलाय खमलाय जादोंमोन। मुम्बाइजों नांजाबनाय मीरा र'डनि नयानगर ओनसोलाव स्ल'गान होनायखौ लानानै बे दाङाबाजिया जोंखांदोंमोन। नयानगर पुलिसआ 7 दायनिगिरिफोरनि बेरेखायै केस रेजिस्टार खालामो आरो बिसोरखौ खायो होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं उडिशानि केन्द्रपारा जिल्लायाव गंसे सोरखारि नङि फरायसालिनि सासे 45 बोसोर बैसोनि गाहाय फोरोंगिरिया 2 उन्दै हिनजावसाफोरखौ जिनाहारि खालामनायनि दायाव खाजादों होनना मिथिनो मोन्दों। बे जाथाया सोराङाव फैदोंमोन जेब्ला हिनजावसाफोरा जाथायनि सानसे उनाव फरायसालियाव थांनो राजि जायाखैमोन, जायनि जाहोनाव बिसोरनि बिमा-बिफाया गावसोरनि थिरांथानि जाहोनखौ सोनो गोनां जादोंमोन। खौरां मोननाय जादों दि गाहाय फोरोंगिरिया 16 जानुवारि खालि थाखो 6 आरो थाखो 7 नि 2 हिनजावसा फरायसुलिफोरखौ जिनाहारि खालामदोंमोन। गावसोरनि बिमा-बिफाजों नारसिनजानायनि उनाव सानैबो सिख्लाफोरा दायनिगिरि फोरोंगिरिजों गावसोरनि सायाव खालामजानाय आथोनारि गाग्लोबनायनि फारिफारिनि बागै गावसोरनि बिमा-बिफानो खोन्थादोंमोन आरो बिनि उनावनो मैया समबाराव गाहाय फोरोंगिरिखौ पुलिसआ हमनो हादों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 19थि थान्दै जख'न्दायखौ बरमा दख'रा एबसुनि मावखुलि सिदलायाव 21 आरो 22 जानुवारि 2024 इं खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादोंमोन। बिनिनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारिनि मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'आ। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफिन बर'आ। मख'नो गोनां बाथ्राया बेनोदि गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा एबसुनि जोनोमनि जारिमिन, सोलोंथायारि थासारि, समाजारि थासारि, बिटिआर बर' गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ दिनैसिम मावफुंनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै एबसुआ मिरु आरो आसाम सरकारा खोथा होनाय बादिनो दाबो बिटिआरनि गासैबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनायनि समखौ नेनानै दंथ'यो होननानै सरकारखौ बर' रायजोफोरनो रादाय होनायखौ अराय गोसोआव लाखिनो थाखाय खावलायो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।